दिनै बिसानि एग्जिकिउटिभ सेटिं दङमोन बेवहाय जोङो गासैबो जिल्लानि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौहाय जों लिंहरनाय जादोंमोन थ' बेवहाय बिथांमोना बाहागो लाफैदों आरो जोंनि मिरु आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासैबो बिबानगिरि बिथांमोना दिनै बाहागो लाफैदों थांखिया बे जोङो स्पेसिफिक किसु माने इसुफोरखौ लानानै जों रायज्लायदोंमोनब्लाबो जोंहा जिहेतु गोलाव सम जाबायमोन एग्जिकिउटिभ सेटिं जोंहा जायाखैमोन ओंखायनो जों दिनै एग्जिकिउटिभ सेटिंखौ लाबाय बे एग्जिकिउटिभ सेटिंनि गेजेरजोंनो जों मेहेरगोनां हाबाफारि जों लाफादों जे बावैसो सानफोरनि सिगांफ्रावहाय माखासे भिडिअ भाइरेल गेमस्रि आरो जेम्स मोननि बे खोथाया ओंखारदोंमोन आरो बे खोथानि गेजेरजोंनो जों समाजनिफ्राय माखासे जों काउन्टार होनो गोनां बा समाजनिफ्राय माखासे गाज्रि सोंखारिनायखौ जों मोनदोंमोन आरो जोंनियाव सोंलु सोंदोंमोन दा जोंनि महरगिरिफ्रा बिथांमोना गावबा गावबो सोंथि सोंजादोंमोन बै समावहाय जे महरगिरि आफादा मा खालामनानै दङ बेबायदि जानानै दङ जे गेमस्रि आरो जेम्सनि माने बाथ्राया दा बेखौ नोंथांमोना एसेबो रायज्लायाखै नामा होननानै बेबादि जोंनियावहाय माने सोंथि फैनायमोन दा बेफोरखौ नायबिजिरनो थाखायनो दिनैनि नैबे स्पेसियेलि जों एग्जिकिउटिभ सेटिंखौ लानाय जादों आरो बेजोंल' नङा जोंहा माखासे माने बिसाया मावनो जोंहा हाबाफारि दंखायो बे हाबाफारिखौ जों लानाय जादोंमोन दा बिथांमोनखौ रिपारकेसनाव लानानै जोङो दिनै थांखि हिसाबै जायखिजाया माने अनिर्दिष्ट समहालागैहाय बिथांमोनखौ जों बिसानिफ्राय बिथांमोननि दायखौ नायनानै माखासे दायनि बिजिरनानै आरो जिल्लानि माखासे अपिनियनफोरखौ लानानै जोंनि बिसानि दैदेनगिरिफोरनिफ्राय माखासे अपिनियनखौ लानानै आनइनेमासलि जों कंक्रिट डिसिसनाव फैनानै बिथांमोनखौ जोङो बयकट खालामनाय जादों बिथांमोना दायो बिसाजों सोमोन्दो थानो मोननाय नङा आरो बिथांमोनखौ जोङो बिसानिफ्राय दायो खुनु अधिकार होनाय जानाय नङा आरो बिथांमोनजों लोगोसेयैनो सोरबा जुदि बिथांमोनखौ लाना सावथुन बानायो जोंनिफ्राय बिसायाव थानाय माखासे रिंगु दामसा एबा महरगिरिफ्रा बिथांमोनखौ जुदि माने हेफाजाब होयोब्ला बेयावबो जोङो बिसानिफ्राय बिथांमोनखौ जों इनिसिएटिभ लानाय जागोन दा बे हिसाबै जों रेसुलेसन जों लानाय जादों आरो बेनिफ्राय बे मेटारखौ लानानैनो आरोबाव खनसेबाव प्रडिउसार एस'सिएसन जोंहा मोनसे आफाद दङ जोंनि बिसानि सिङावहायनो बिथांमोनाबो गुवार लेभेलावहाय रायज्लायगोन मानो होनना बुङोब्ला प्रडिउसारनिफ्रायनो माने प्रडाक्सन दिहुननायनिफ्रायनो एक्टर एक्ट्रिसनि जोनोमबो जायो बा बिथांमोनखौ लानानैसो जोंनि माने सावथुनफोरखौ जों खालामनाय जायो बे हिसाबै बिथांमोनाबो निस्सय माने दायित्व दङ दा बे दायित्वखौ लानानैनो दिनै बिथांमोननोबो मोनसे दायित्व होनाय जादों बे मेटारखौनो आरोबाव प्रडिउसार एस'सिएसनावबो रायज्लायनाय जागोन आरो बिथांजों बिनि अनगायैबो जोङो बिसानि माखासे डेभेलपमेन्ट बा जौगानायनि हाबाफारि जों लाफादों दायो जोंनि थालांनाय मावनो गोनां खामानिफोरखौ दिनै गुवारै जों रायज्लायनानै मोननैसो जों बिसानि जोङो डिसिसन एबा थांखिखौ जों लाफादेरनाय जादों जे बे नङा जे दिनै जोङो मात्र गेमस्रि आरो जेम्सनि थाखायल' जों डिसिसन लादों गेमस्रि आरो माने जेम्सआ जोंनो समाजाव गाज्रि जुदि बेबादि मेसेज होदोंब्ला बा जोंनो बेबादि गाज्रि सोलोंथाइ होदोंब्ला जेनेरेसनफोरनि थाखाय बा फैबाय थानाय समनि थाखाय दा बेखौ जोङो फोजोबस्रांनो थाखायनो जों दिनैनि डिसिसनखौ लादोंब्लाबो बेजों लोगोसेनो जोङो बिसाखौ जौगानायनि थाखाय माखासे हाबाफारिखौ जों लानाय जाफादों दा बेखायनो बे मोनसे रिपारकेसनाल' दिनैनि थाखाय नङा जोंहा फैबाय थानाय समावहाय बिसाखौ जों गायसननो थाखायनो बा बिसाखौ डेभेलप खालामनो थाखायनो दिनै मोनसे डिसिसन लाबावदों जों जोंनि थाबावनाय जिल्लाफ्रा दासिमबो बिसायाव दाजाबजायाखै बा दानाय जायाखै बे बिसाखौ दानो थाखायनो जिल्ला बिसा दानो थाखायनो जों दिनै मोनसे थांखि हिसाबै लाबावनाय जादों उइथिन डिसेम्बरनि गेजेरावनो 2021 जोङो बिसाखौ सारा आसाम नाङैनो जोंनि बिसा हिसाबै जों दाफुंजोबनानै लागोन आरोबाव मोनसे डिसिसन लाबावनाय जादों जे फैबाय थानाय समावहाय जोंनि बिसा डेभेलपमेन्टनि थाखाय बिटिआरनि चिफ बावै समनि उनावनो जों बिटिआरनि चिफखौ लोगो हमगोन आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों लोगो हमगोन आरो लोगो हमनानै जोंनि माखासे समयसाफोर बिसानि समयसा एबा हारिमुनि जौगानायनि थाखाय नङाबा सावथुन मुलुगाव जोंनि बेनिफिट्स जों मा मोननांगौ मोननाङा जोंनि आर्टिस्टफ्रा मा जानानै दङ बिथांमोननि बेनिफिट्सनि थाखाय बा बिथांमोननि मुलाम्फानि थाखाय जों मा खालामनो हायो दिनैसिमबो जोंनि आर्टिस्टफ्रा जेरै जायफोर माने मिसइउज जानानै थाबाय बा रिटायार जानानै थाबाय बिथांमोना दिनै खुनु गभर्नमेन्टनिफ्राय मोजां रोखोमै अनसुंथाइ मोनाखै मोजां रोखोमै पेन्सननि बेबस्था जायाखै दा बेखायनो बेफोरनि सोमोन्दैबो जों गुवारै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांजों जों रायज्लायगोन आरो लोगोसे
जोंनि फैबाय थानाय फिल्म एवार्डनि सायावबो जों गुवारै बावैसो समनि गेजेरावनो सर्टलि जोङो आरो एग्जिकिउटिभ मोनसे लाबावगोन बेवहाय जों गुवारै सावरायनानै माने उदालगुरियाव जायो ना बबेयाव जायो जों मोजां रोखोमै माने जायगाखौ थिग खालामनानै फैबाय थानाय फेस्टिभेलखौ जों खालामो आरो इयुनाव जुदि गेमस्रि आरो जेम्स दावराव दावसिया बा फोसावलायनाया जाबावोबा बर' सावथुन मुलुगखौ जुदि मुं होबावोबा बिनि सायाव मा बिफाव लागोन बेखौनो जों बोखांबाय दा जोंनिफ्रायथ' जेबो थानाय नंला जों बेखौ बिसानिफ्राय गोजान खालामखाबाय बिथाङा पार्सनेल मेटार दायो बिथाङा गुबुन माबा मोनसे इउटिउब खुलिनानै बा इउटिउब चेनेल माने बानायनानै बायदिसिना गावगायनि माने माबाखौ देखायनो थाखाय जुदि खालामदोंब्ला बे गावगायनि मेटार जासिगोन आरो बेबादिनो गेमस्रि आरो माने जेन्समोना गावगायजों गाव बिदिनो आर्गुमेन्ट खालामलायलायनानै पाब्लिसिटि खालामनानै लायोब्लाबो बिथांमोना कमप्लिटलि पार्सनेल मेटार जागोन जोंनि बिसायावहाय बे बिथांमोननि मेटारा फैनाय नंला दिनैनिफ्राय बे क्लियार जिल्ला आफाद हिसाबै मोनबेसे जिल्ला आफाद दाजानाय गासैथ' जोंहा दासिम 13टा बिसा दङ 13टा जिल्ला दङ आरो दाबावनो गोनां माखासे जिल्लाफोर दङ बे जिल्लाफोरखौहाय जोङो थाबैनो नैबे 2021 मायथाइनि गेजेरावनो जों दाफुंजोबगोन दिनै फैनाया 13टा बिसाया सफैजोबनो हायाखै खोमा मोनसे माने बिसाया सफैजोबनो हायाखै 12टाया फैदों गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय जायखिजाया जों साफ्रोमबो महरगिरिया जोङो मेथाइ रोजाबग्रायानो जा एक्टिं खालामग्रायानो जा मोसाग्रायानो जा दामग्रा देग्रायानो जा माने जों मिन्थिस्लाबाजासे बयबो जोंखौ हारि सिबियारि बा ससियेल वार्कार होननानै बुङो आरो बेबायदियैनो जोङो समाजाव गनायजायोबो दा बेखायनो जों साफ्रोमबो महरगिरियाबो समाजाव गावबा गावनि मान सन्मानखौ लानानै सोलिनो लुबैयो थांनानै थानो लुबैयो दा गिबियावनो आङो ओंखायनो जोंनि महरगिरिफोरखौबो खावलायगोन जाहाथे जोंनि मान सन्मानखौ लानानै जोङो समाजाव थांनानै थायो बिनि बारगा जाहाथे जों थाङा मानोना जोंखौ बयबो हारि सिबियारि ससियेल वार्कार होननानै बुङो दा बेबायदियैनो थांनाय समाव जेम्स आरो गेमस्रिनि जि बाथ्रा ओंखारबाय दङ एक्सुवेलि बेयो जोबोद माने दुखुनांथाव आरो जोंनि थाखाय लाजिनांथाव जायखिजाया बिथांमोना जिहेतु साफा महरगिरि हिसाबै आरो जोंहा मोनसे महरगिरि मोनसे आफाद दं हिसाबै रायजो राजाफ्रा जोंनि बे आफादखौ संगठनखौ आसि दिन्थिबाय थादों दा बे हिसाबैनो जोङो दिनै नैबे सेन्ट्रेल जिथु बिसानि एक्जिकिउटिभ आरो गुबुन जिल्लानि जों आफादगिरि नेहाथारिफोरखौ लाफानानै बिथांमोननि सायाव सावरायनाय जाबाय बे सावरायनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्लानि आरो साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि अपिनियननि गेजेरजों जों दिनैनि बे डिसिसनाव फैनो हादों जे बिथांमोनखौ थिखानाय सम गैयैसिम जोङो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसननिफ्राय बिथांमोनखौ आलादा खालामनानै दोननाय जाबाय बिथांमोना दिनैनिफ्राय जिखि बुंबाय थायाथों मानो ससियेल मिडियायाव जिखि दिन्थिबाय थायाथों मानो कमप्लिटलि बियो दिनैनिफ्राय बिथांमोननि पार्सनेल मेटार बिथांमोननि बे मेटारा जोंनि एस'सिएसनजों एबा जोंनि महरगिरिफोरजों जेबो सोमोन्दो गैलिया आरो बेखिनियावनो आं खावलायगोन जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आरो जोंनि मोनफ्रोमबो बर' हारिनि अर्गेनाइजेसन बिथांमोनखौबो जे गुबुन समावहाय जोङो बेबायदिनो खायसे महरगिरिफोरखौ जोंनि एस'सिएसननि बारगा खामानि मावनायनि थाखाय एरख'नानै दोनदोंमोन आरो एरख'नाय लोगो लोगो जोंनाव नैबे मोनसे डिसिसना फैफायो सोरबा माने एक्टर आरो बा सोरबा प्रडिउसार दा बिथांमोननि सावथुनखौ जाहाथे जोङो गुबुन जायगायाव दिन्थिहैया बे माबाखौबो जोङो लाफाखानाय जायो खिन्थु थांनाय समफ्राव जोङो एरख'खांनायनि उनावबो बेफोरबायदि एरख'जानाय प्रडिउसार बा एक्टरनि सावथुनफोरखौ गुबुन जायगायाव दिन्थिहैनायखौ जों नुदों आरो बेखौ बादा हैनो थांनायाव जोंजों बिथांमोना बाथ्रा दान्थेलायनाय जादों आं बेखायनो खावलायगोन जुदि नोंथांमोना सोरबा जेम्स एबा गेमस्रि बा सोरबा आर्टिस्टफोरनि जे गाज्रि माबाखौ नुनानैनो जोंखौ आसि दिन्थिदोंब्ला आरो बे हिसाबैनो जों जा थांखि लादों बे थांखिखौबो जाहाथे मोनफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा आरो मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसनफ्रा जाहाथे बेखौ गनायनानै लायो आं खावलायगोन नोंथांमोना बेखौ गनायनानै लायाबा जोंल' डिसिसन लानानै जानाय नङा दिनै जेम्स आरो गेमस्रिया जेसेबांखिनि सावथुन दिहुनथाङानो मानो गावसोरनि बेनारावहाय बे सावथुनफोरखौ जाहाथे रावबो दिन्थिहैया दिनै बे रेजुलेसनखौबो लाफादों खिन्थु गाबोननि उनाव जुदि सोरबा अबेबा मोनसे कमिटिया बा मोनसे अर्गेनाइजेसना बे सावथुनखौ दिन्थिहैयोब्ला जों सानगोन नोंथांमोना माने जोंनि माखौ डिसिसनखौ मानिनो हायाखै बेखायनो उननि समफ्राव जोंखौल' दाय होबाय थाबा जानाय नङा बेखायनो जों खावलायगोन मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसन आरो जोंनि रायजो राजाफोरखौबो जाहाथे जोंखौबो जोंनि बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसनखौबो नोंथांमोना जोंखौबो माने हेफाजाब होयो मदद होयो नङाब्ला जोंखौल' सोंखारिबाय थाबा जानाय नङा आरो मोनसे खोथाखौ बुंबावगोन उननि समफ्राव जायफोर महरगिरिफ्रा
बेबायदि गाज्रि माने समाज बेरेखा खामानिजों लोब्बा थानानै जोंखौ बदनाम होबाय थायो जे बिथांमोनखौबो जोङो एखे रोखोमैनो जों सिद्धान्त लानानै जोंनि बे महरगिरि आफादनिफ्राय जोङो एरख'नानै दोननाय जागोन। फिन बिथांमोना जुदि नोंथांमोनजों सावथुन मुलुगाव गोरोबनानै खामानि मावफिननो फैयोबा मा सानो? बिनि थाखाय बिथांमोना माखासे माबाखौ दिन्थिग्रोनो हानांगोन। गाबोननो बिथांमोना गोरोबफैबादो जों बिथांमोनखौ लाफिनगोन बे नङा। गोरोबनायनि थाखाय बिसोर माने माबा क्वालिफाइड जानो नांगोन। ओंखायनो जों अर्निदिस्ट' कालिन होननानै माने थिखानाय मोनसे सम गैया, फिक्स जों टाइम होआखै। हयथ' बिथांमोना लाइफ टाइमनि थाखाय बे पानिशमेन्टखौबो मोनहैनो हागौ। दा खिन्थु जोङो जिहेतु मानसि हिसाबै गोरोन्थि जायो, हयथ' मानसि हिसाबै जों सुद्रायनोबो हायो हिसाबै जाहाथे बिथांमोना सुद्रायनानै जोंनि खाथियाव फैयो, बेखौबो जोङो बिथांमोननो लामाखौ दोननाय जादों। खिन्थु माने थिखानाय सम गैया होननानै बिथांमोना जे गाबोन फैबा जे गाबोन गनायगोन बे नङा आरोखि। खिन्थु जोंनिनो महरगिरि लोगो हिसाबै बेखिनि अपसनखौ जों दोननाय जादों। मा बुंदों? जोंनि डिसिसनानो खोन्थायो मोजां जादोंना जायाखै। आरो बयबो बिथांमोननि बे आखुथाया मोजां जायैखायनो जोंखौ बयबो बुंदों। आरो मोजां जायैखायनो दिनै जों बे डिसिसनखौ लादों। दा बेखौल' जोङो खावलायगोन। लोगोसे जोङो मोनसे थ्रेटेनिंबो होगोन जोंनि महरगिरि लोगो बिथांमोनखौ। उननि समफ्राव जुदि सोरबाफोर बेबायदि आखु दिन्थियोब्ला आरो जोंनि सायाव जुदि रायजो राजानि कमप्लेन फैयोबा जों एखे डिसिसनखौनो लागोन। बियो सोरबा माने जेसेबां गिदिर महरगिरियानो जाथों, हयथ' सोरबा फैलायानो जाथों, सोरबा लिंसारानो जाथों, सोरबा लिपिकायानो जाथों, जाय फैयोब्लाबो जों बे सिद्धान्तखौ लागोन। जिहेतु अलरेडि बिथाङा मोनसे प्रडिउसार हिसाबै खामानि मावखादों, बिथांनि बेवहायबो बिथाङा जुदि फिल्म बरनफिनोबा बिथांखौ मा खालामो? जोङो बुंदों बिथांनि प्रडाक्सनाव जाय जोंनि आर्टिस्टआ थांगोन बिथांखौबो जोङो एस'सियेसननिफ्राय एरख'नानै दोनगोन। आरो सोरबा जुदि जायखिजाया थाखोनि आर्टिस्टआनो जुदि थाङोब्ला बिथांमोनखौ जोङो जोंनि महरगिरि आफादनिफ्राय एरख'नानै दोनगोन होननानै जोङो बुंखानाय जादों आरो। बेनि सायाव आं मोननैसोल' खोथाखौ बुंनो सानदों आरो गावसोरनि जिथु आखुथाय समाजनि सिगाङाव, समाजनि गेजेराव एज ए महरगिरि, बिसोर महरगिरिनि जा मोनसे मानदन्द बेखौ लाखिनो हायिनि थाखाय बिसोरो साजाखौ मोननाय बायदि आं मोनबाय। आरो जों बिसिआ जिथु मोनसे सिद्धान्त लादों बेयो गोख्रों जादों आरो मोजां जादों होननानै आं सानो। मानो होनब्ला बिसोरखौ महरगिरि होननानै जों बिसाया गनायनाय नंला, बे मोनसे। आरो बेखौ थिखानाय सम गैयैसिम बिसोरखौ माने जों एरखानाय जाबाय, बे सिद्धान्त जाबाय। आरो बिसोरो कुनुदिन बर' फिल्म बा बर' एलबाम गानो मोननाय नंला। बिसोरखौ लानानै जाय एलबाम गायो बा फिल्म गायो बे प्रडिउसारनि सायावबो बिसाया गोख्रों नोजोर लाखिगोन होननानै दिनै बिथांखि लानाय जायो। आरो बिसोर गावसोरनो जुदि एलबाम बा फिल्म दिहुननो नागिरोब्ला जोंनि जि बर' महरगिरिफोर दं बा टेकनिसियान्सफोर दं, बै टेकनिसियान्स बा महरगिरिफोरा जुदि बिसोरनाव थांनानै खामानि मावनो सानदोंब्ला बिसोरनि सायावबो बिसाया गोख्रों नोजोर लाखिनाय जागोन आरो बेबायदि एक्सनखौ लानाय जागोन। जोबनायाव टटेलि बिसोरो ना दस्रायाव फिल्म खालामनो हागोन, ना गावसोरो फिल्म दिहुननो हागोन, ना बर' महरगिरिफोरखौ लानानै फिल्म दिहुननो हागोन। बे बाथ्राया अनिर्दिष्ट कालसिम माने बेन जानानै थाबाय आरो बेखिनियानो। फिन बिथांमोना जुदि गावसोर बुजिनानै नोंथांमोनजों गोरोबनो फैफिनोबा मा खालामो? बेयाव सम आरो सुबिदाखौ नायनानै बिसोरनि हांख्रायनायखौ नायनानै बिसाया सावरायगोन। सावरायनायजों लोगोसे उनाव थाफिननाय आरो थाफिनैया उननि सिद्धान्तआव बे सिद्धान्त जाफिनगोन आरो।